बयखौबो खुलुमग्रोबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे निउज बीटीसी प्रकाशनर कमता कर्तन दिसपुरर माने मोनसे निउजआ समाजारि बिजोङावहाय गोसारगासिनो दं जेराव बुंदों जे हाग्रामा महिलारी बिथाङा बीटीसी नि चीफ एक्जिक्यूटिव मेम्बार जानाय लोगो लोगो दिसपुरा बीटीसी नि पावारखौ दानबाय। दा जेब्ला प्रमद बर' सारा 2021 आवहाय डीसी फोरखौ 16टा डिपार्टमेन्टनि खामानिखौ मनिटरिं खालामनो दायित्व होदोंमोन। माने बे दायित्व होनायाबो ओरैबायदि EM जे गैया होमबा CEM दा बिथांनि खामानिखौ मनिटर खालामनो थाखाय रावबो गैया। दा ओंखायनो प्रमद बर' सारा बै डिपार्टमेन्टफोरनि खामानिफोरखौहाय मनिटरिं खालामनो थाखाय माने नायबिजिरनो थाखाय डीसी फोरखौ दायित्व होदोंमोन आरो जाहाथे ट्रेन्सपारेन्सि बांसिन जायो, एकाउन्टेबिलिटिया साबसिन जायो, कारापसना जाहाथे बन्द जायो आरो बिनि थाखाय। ओमफ्राय जेब्ला डीसी फोरखौ मनिटर खालामनो थाखाय दायित्व होबाय बै समाव जों नुदों BPF नि मददगिरि बिथांमोना गोबां माने सोंखारिदों आरो प्रमद बर' सारखौहाय आरो BTR सरकारखौहाय मानो जेनेबा थाखानाय पावारखौ हरखो होनलायनानै। किन्तु बे मनिटरिं जायनाखि दायित्व होदोंमोन बेखौ 2023 आव प्रमद बर' सारा लाफिनदों आरो। ओमफ्राय डीसी नि खेत्रआवहाय BTC एकर्डआव लिरनाय दं क्लज नम्बर 5.7 आव The offices of the Deputy Commissioners and Superintendent of Police will be outside the Superintendence and Control of BTC. Outside the BTC माने BTC निया कंट्रोल खालामनो हानाय पावारानो गैयामोन। किन्तु BTR एकर्डआव मोनसे क्लज दङलाय 4.5 आव लिरदों जे Deputy Commissioners and Superintendents of Police of the districts within BTAD will be posted normally in consultation with Chief Executive Member of BTC. जेब्ला जोंनि बे BTR आव DC बा SP फोरखौ पोस्टिं होगोन अब्लाबो Chief Executive Member जोंहाय सावरायनो गोनां जागोन आरो बिनि कनसाल्टखौ नायथारगोन। अब्ला DC फोरखौ कन्ट्रोल बानायनो हानाय केपासिटिया BTR एकर्डजों फैदोंमोन ना फैयाखैमोन? BTC एकर्डआवथ' क्लियारलि लिरनाय दं जे कन्ट्रोल खालामनाया BTC नि आउटसाइडआवसो, BTC आव गैया। BTR एकर्डखौथ' नेवसिनायखौ जों नुबाय थायो। किन्तु दहाय जे 12 जन EM फोरा समायखिरा लाबाय आं बयनोबो कंग्रेचुलेसन आरो गाहाम हामलायथिखौ हरग्रोबाय। दा बेवहाय हाग्रामा बिथाङा साफ्रोमबो EM फोरनो आरो डिपुटि चिफ बिथांनोबो मोनसेल' डिपार्टमेन्ट होदों आरो माखासेखौ गावनो लाजोबदों, जेसेबांनाखि दं गावनो लाजोबदों आरो माखासेखौ। दा बेवहाय मोनसे दंफायो दे डिपार्टमेन्ट IBA होननाय। बे IBA आ मा मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? IBA नि फुल फर्मानो जाहैबाय इमप्लिमेन्टेसन अफ BTR एकर्ड। जुदि BTR एकर्डखौनो नेवसिथारबायब्ला अब्ला मानो इमप्लिमेन्टेसन अफ BTR एकर्डनि जायनाखि डिपार्टमेन्ट बेखौ हाग्रामा महिलारी बिथाङा मानो लाखो? आरो जुदि नोंथांमोना BTR एकर्डखौनो नेवसिथारोब्ला बे जोंनि BTR नि बायजोआव जे बर'फ्रा गोबाव सोमावसारनायनि उनाव BKWAC आलादा जे अट'नमास काउन्सिल मोनबाय बेखौबो डिजल्भ खालामगोन नामा नोंथांमोना? BTR एकर्डनि गेजेरजों जे BTR नि बायजोआव थानाय 81टा गामिफोर बर' गामिफोर जे जोंनि BTR आव हाबफैबाय गोदानै, नोंथांमोना बै गामिफोरखौबो एक्सक्लुड खालामफिनगोन नामा जुदि गमामायैनो नोंथांमोना BTR एकर्डखौ नेवसिमारोब्ला? आरो दा जोंना जेनेबा BTR आव बा जोंनि BTC आव 420टा BCDC दं, किन्तु आरो बारायबावसिगोन। अलरेडि गभर्नमेन्ट नटिस ओंखारबाय जायनाखि जेसेबांनाखि गामि गोदान हाबदों 81टा बै गामिफोरनि थाखायबो दा गोदान BCDC जानो थांगासिनो दं। नोंथांमोना बै BCDC खौबो खालामनाय नङा नामा जुदि BTR एकर्डखौहाय नेवसिमारोब्ला?
डिसि बिथांमोनखौ जे मनिटर खालामनो थाखाय इनभल्व खालामदोंमोन 2021 आव बेखौहाय जे 2023 आव बोखारफिनबाय दा बिनि उनावबो जों दाख्लै 4 अक्ट'बराव आसामनि सासे सेक्रेटारि मनिता बरग'हाइन बायद'निफ्राय जों मोनसे नटिस फैनायखौ नुदों बेवहाय बिथाङा लिरदों जे क'क्राझारनि डिसि आरो चिरांनि डिसि बिथांमोनखौ जायनाखि एडिशनेल दायित्व होदोंमोन बिटिसिनि बेखौ बोखारफिननाय खिन्थु बे एडिशनेल दायित्वआ मा मोनथिगौना नोंथांमोना सेक्रेटारि बिथांमोना डिसिनि अनगायैबो जोंनि बिटिसि आवहाय सेक्रेटारि हिसाबै खामानि मावनांदोंमोन आरो माने सासे डिसि खौबो बिटिसिनि सेक्रेटारि हिसाबै दायो माने दायित्व होनो हानाय पावार फैबायमोन आरो आं फंसे बाथ्रा आरो गोसोखांबावदों जे जोंनि बिटिसि आवहाय गासै 40टाल' ट्रेन्सफार डिपार्टमेन्ट आरो ट्रेन्सफार साबजेक्टआ किन्तु आसामावथ' 40टाल' नङा डिपार्टमेन्टआ आसामावथ' नोङो 60टासो दं दा बै 60टानि गेजेराव 40टायाल' बे जोंनि ओनसोलाव जे बिटिआर आव जे खामानि जायो बियो बिटिसिनि थ्रुयै जायो माखासेयाथ' डिसिनि थ्रुयैनो जायो एमपि फान्डाबाथ' नों डिसिनि थ्रुयैनो जायो बै माखासे डिपार्टमेन्टफोर जाय डिपार्टमेन्टफ्रा बिटिसि आव गैया बे गासै डिपार्टमेन्टफ्राबो डिसिनि थ्रुयैनो जाजोबो बिटिआर रेकर्डआवथ' रोखायै लिरनाय दं जे डिसिफोरखौ पस्टिं खालामनोबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारजों कनसालटेसन खालामग्रोनांगौ अब्ला बे डिसिआ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि सिङाव फैगोन ना फैयाखै चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा डिसिफोरखौहाय इनफ्लुएन्स खालामनो हानाय पावारा दंना गैया अब्ला दङ दा दङब्ला जों बै 40टा डिपार्टमेन्टनि अनगायैबो जेसेबांनाखि डिपार्टमेन्टफोर जाय डिपार्टमेन्टफोरा डिसिनि गेजेरजों जायो अब्ला बै डिपार्टमेन्टनि खामानिखौबो जों डिसिफोरखौहाय मोजां खालामहोनो हागोन ना हाया जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा हायो निश्चय हायो आरो बिदिनो जादोंमोनबो प्रमद बर' सारनि गेजेराव आन्दारावहाय बिथांनि टाइमावहाय दा हाग्रामा महिलारि सार बिथांनि आमोलावहाय जुदि बेफोरबायदिखौ नाङाब्ला अब्ला नोङो बे गोहो बारायसिननायखौ खोमासिननाय जाया होनबा बिटिआर रेकर्डखौ जुदि नेवसिबायबा बहा डिसिफोरखौहाय जोङो जोंनि आखायाव लानो हानो एसपिफोरखौहाय बहा जोंजोंहाय लोगोआव लाफानो हानो नोंथांमोना जुदि बिटिआर रेकर्डखौनो मोजां मोनाब्ला नोंथांमोना जुदि बिकेडब्लिउएसि जानायखौनो गोजोननाय गैयाब्ला बिटिआरनि बायजोआव नोंथांमोना जुदि 81टा बर' गामिफोर बिटिआरआव हाबजेननायखौनो जुदि गोजोननाय गैयाब्ला नोंथांमोना जुदि बै 81टा हाबदेरनाय बर' गामिफ्रावहाय गोदानै बिसि जानो नागिरनायफोरखौनो जुदि गोसो गैयाब्ला मोजां मोनाब्ला बे नोंथांमोननि सायाव किन्तु रायजो राजा बिथांमोना नोंथांमोनखौहाय सोंगोन नोंथांमोना मानो एथ' मोजां खामानि जानायनि बेरेखा दा बेखिनिखौ आं बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों।